Hello guys, जोंनि बर' हारिनि आदै मादै आदाबा जोंनि फंबाय बिनानाव लोगोसे बर' हारिनि आंगो लोगोफोरा मिसप्रकाशनो जेरै नोंथांमोना नायदों बिएम सेराव चेनेल लोगोफोर नोंथांमोननि न'खराव माबोरै खबरफ्रा आसा खालामो नोंथांमोननि गासैनिबो न'खराव मोजाङानो दङ नोंथांमोना जुदि आंखौ सोङो आंनियाबो गेजेरावनो दं लोगोफोर दुखुनांथाव बाथ्राया बेनो कि जोंनि माखासे बर' सुबुंफोरा दासिमबो गाज्रि आखल आखुखौ गाराखै माबायदि गावनि हिन्जावनि अननायखौ मोननानैब्ला गावनि हिन्जावनि अननायखौ गारनानै गुबुन हिन्जावखौ लाहैनाय गावनि न'खौ गारनानै गुबुन हिन्जावखौ लानानै खारनाय बिदेशीफोर आरो बिनि गेजेराव गावनि हौवानि अननायखौ गारनानै गुबुन हौवानि अननायखौ मोजां मोननानै गुबुन हौवाजों खारनाय ओरैबायदि हिन्जाव ओरैबायदि हौवा दङ दासिमबो जायनि जाहोनाव जों गोबां खैफोद जागासिनो दङ न'खर मोनसे दानायावहाय न'खर मोनसे दानो थाखाय जोंनो नांगौ हौवा आरो हिन्जावनि मोजां गोथार अनज्लायनाय जायखौ जोङो बुङो इउनिटि माने इउनिटिनि गोनांथि माने इउनिट हौवा आरो हिन्जावनि मोनसे रिलेशनशिप मोनसे बिलाप मोनसे गोथार अनलायनायनि गोनांथि मोनसे इउनिटि टुगेदार मिथिबायना स' बिनि गेजेराव दिनै आं मोनसे बाथ्रा बुंनो सानदों कि बिराद दुखुनांथाव जाथाय जानानै थांबाय वेस्ट सिल'पाता काजलगावआवहाय बिनि हौवानि मुङानो जाबाय मन्दिल बसुमतारी बिथांहा सासे गथ' दङ बेनो जाबाय नेहा बसुमतारी 1.5 बोसोरल' जादों होनना बुंदों बे गथ'आ दायो गावनि बिमाखौ नागिरगासिनो दं गाबगासिनो दं थांनाय 22 तारिख एबा मनडे खालि बा आमथिसुवा खालि दिबिका बसुमतारी एबा मन्दिल बसुमतारीनि हिन्जाव दिबिका बसुमतारीआ गोमाना दङ बाट बेखौ मोनथियाखै बिनि हौवाया मोनथिया जे बे खारदों ना मादों बाट गोमाना दं मानसिया दासिमबो न'आव फैयाखै जायनि जाहोनाव बिनि गथ'आबो गाबगासिनो दं जायनि जाहोनाव बिनि हौवायाबो गाबगासिनो दं मन्दिल बसुमतारीआ स' बेवहाय जोबथायावहाय आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ होगोन जायनि जाहोनाव बिनि बिहाव माखासे बाथ्रा बुंदों कि बिनि सोमोन्दै जे बे मन्दिल बसुमतारीनि हिन्जाव एबा दिबिका बसुमतारीआ 500 रां लानानै काजलगाव फैदोंमोन ओइदिनखालि 22 खालार खालि नैबे 22 जुन मनडे बा आमथिसुवा खालि होनना बुंदों स' बे दिनखालि फैनायावहाय बै दिननिफ्रायनो न' फारसे थांफिनाखै सोरबाफोर जुदि नुदोंब्ला आरो सोरबाफोर जुदि लांबाय बायदोंब्ला बेखौ प्लिज अननानै बिनि न'खराव होफिन मानो होनबा बिनि न'खराव गोबां दुखु जानानै दङ दावराव दावसि जानानै दङ जायनि जाहोनाव बे हिन्जावा माने गोमानानै दङ आरो बे हिन्जाव गोमानायनि थाखायनो जायनि जाहोनाव बिसोरनि न'खराव दावराव जागासिनो दङ आरो बे गथ'आ गाबगासिनो दङ स' नोंथांमोना जुदि बे हिन्जावखौ नुदोंब्ला प्लिज खोन्थाहरबानो जाबाय आरो आङो दिबिका बसुमतारी बाजैखौबो बुंनो सानो कि आं बेखौ आदा लिंनोसै आदा मन्दिल आरो बिनि गेजेराव नोंथांखौ आं बाजै लिंनोसै अके बे दिबिका बसुमतारीनि बैसोखौ होनदों 21-22 नि गेजेराव जागोन होननानै बुंदों आरो बिनि गेजेराव आं बेखौनो बाथ्राखौ बुंनो सानदों बे बाजै दिबिका बसुमतारीआ प्लिज अननानै नोङो आदा मन्दिलनि खाथियाव फैफिनबानो जाबाय नोंथांनि थाखायनो दा गथ'आ गाबगासिनो दङ सासे बे 1.5 बोसोरनि गथ'खौ नोंथां गारनानै बिदि आलाय सिलाय खालामनो नोंहा मोन्थाय गैया आरो बिनि गेजेराव जुदि थांदोंब्ला गारनानै थांदोंब्लासो बाट बेयावहाय पुलिसाव रिपर्ट होनाय मथे मिसिं होनना बुंदों जुदि गारना थांदोंब्लासो आं बे बाथ्राखौ बुंदों बाट नोंथाङा गोमाना दं बिनि हौवाया बुंनाय मथे दा बे हिन्जावा रावजोंबो बेफोरबायदि एफेयार गैया बायदिबो बुंदों बाट बे मोनथियामोन बाट सिगाङावहाय सोरजोंबा रायज्लायो बाट बेयावहाय खुनु बेफोरबायदि दासिमबो मोनसेबो माने सुबुत गैया मोनसेबो एभिडेन्स गैया जे बिथाङा सोरजोंबा खारगोन बायदि मिथिबायना आरो बिनि गेजेरावहाय बेजों नांज्लायनायबो गैया हौवा हिन्जावनि गेजेराव सानैजों नांज्लायनाय दासिमबो जेबो रिपर्ट गैया होनना बुंदों स' बिनि थाखायनो दा बुंनो हाया मानि थाखाय खारदों बाट बेवहाय गोमादों ना सोरजोंबा किडनेप खालामजादों ना मादों बाट बिथांमोना मिसिं फाइल रिपर्ट खालामदों गोमानाय स' आंबो बेखौनो बुंनो सानो कि बे दिबिका बसुमतारी बाजैया बा आदा मन्जिलनि हिन्जाव दिबिका बसुमतारीआ गोमानानै दङ जुदि नोंथांमोना जुदि नुदोंब्ला आरो सोरबाफोर जुदि लांबाय बायदोंब्ला सानस'हायियाव प्लिज अननानै बेखौ रिटार्न खालामफिनबानो जाबाय आरो मोजां कन्टेक्ट खालामफिनबानो जाबाय नोंथांमोना जुदि आंखौ कल खालामनो सानदोंब्ला नुखांनायनि उनावहाय 7740039057 आरो बिसोरनि न'खराव जुदि कल खालामना खोन्थाहरनो सानदोंब्ला आं गाहायाव बिसोरनि नाम्बारखौ स्क्रिनाव होनानै दोनखादों थेंक इउ स' माच गाइस बे जाथाया जादों वेस्ट सिल'पाता काजलगाव डिस्ट्रिक्टआ जाबाय चिरां स' खुलुमनाय थाबाय गासैनिसिमबो नोंथांमोना जुदि बिनि सोमोन्दै मोनथियोब्ला प्लिज इनफर्म खालामबानो जाबाय थेंक इउ स' माच बाय बाय खुलुमनांनायालाय फिसा बामनायावलाय मा खुलुमनांगौ एक्सन खुलुमबाय रायजो नोंथांमोन आं मन्दिर बसुमतारी बुंदो बे आंनि फिसाला रायजो राजाफोर आंनि जायगाया जाबाय सिलपाता पश्चिम सिलपाता गामि काजलगाव एरिया आरो बे आंनि फिसाला दाख्लै समबार खालि आमथिसुवा खालि बे आंनि बिहामजोआ काजलगाव थांनो होननानै फैसा रां 500 लानानै थांदोंमोन एबारनिफ्राय गैया फैयाखै सफैयाखै दासिमबो बे फिसौजो सासे उन्दै गालांबाय दासिमबो गैया दाबो गाबगासिनो दङ बिमा नागिरगासिनो दङ दा गथ'बे मा बुंबावनांगौ नोंथांमोना
बे बिहामजोखौ खारनायखौ जाहाथे जेरावखि मोनो नुवा जाहाथे नोंथांमोनहा जाहाथे एसे लक्ष्य खालामनानै माबायो खिन्थाहरो खालामनानै जाबाय दा जाबाय